तुम ट्यूशन में जो बुलाती है मगर जाने का नहीं लिरनाय दंलायोमोन आरो हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसे आंनि गुबुन मोनसे भिडिअखौ बावनि उनाव नोंथांमोन गासैखौबो फरायबाय धुमकेतु बायदि हरखाब नुजाफैबाय आं दिनै बेसेबा गोबावनि उनाव ओमफ्राय हरखाबनो माने छुट्टि मोनबाय आरोना जोङो बिनि थाखायनो न' फारसे थांनो ओंखारदों न'आव रावनो खिथाहराखै माने फन खालामनानै खिथायाखै आरो जे जों थांगासिनो दं होननानै माने सरप्राइज हैनो होननानै ओंखारबाय आरो ओमफ्राय बासजों थांगासिनो जोङो मानसिफोरा जों सिरि सिरि फैदों आरोना मास मारि मोनफैबाय न'आव सासेया फुजाहैबाय खोमा रावबो सिखाराखै आरोना आइमोनाव उन्दुनानै सिखाराखैनो जोंहा मोनफैबाय टिउसन नुजा sana টিউচন নুযোৱা মই নিমকো টিউচন টিউচন যাবা গাড়ী এখন লৈ আহিছো মাইনাটা খুই দিওঁ আমি ক'ৰ পৰা আহি গ'লো আৰু হা ক'ৰ পৰা আহিলো কচোন হা তুমি টিউচন নোযোৱা আজি টিউচন নোযোৱা বন্ধ টিউচন বন্ধ আজি কি বাৰ फ्रेश जाखांबाय दुगैखांबाय आङो ओमफ्राय नैबे टिउसनाव थांनो बालायो आरो टिक्लाया बाय बाय होनदो सना बाय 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 सि इउ को बाय बाय सि इउ आं फैगासिनो दं को आं को बेफाले साइपेलाय को आं बेफाले दे फैगासिनो दङ दसे नेथ' दे थांनो बागुलायो आरोना जों फैनायखौ टिउसनाव बाय बाय सि इउ फ्रेश जाखांबाय स' बेखिनियावनो फोजोबनोसै दिनै भिडिअखौ थाबैनो लोगो मोनगोन आं न'नि आइ आफा गासैखौबो सिनाखि होगोन फंबाय स' नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय नाजां दे नाजां जा तुम्ही ट्युशनात गया हा
আমি ঢেৰ দিন থাকিম নহয় আজিকালি নাযাম নহয় বাই বাই ইফালে চাই পেলাই কো বাই বাই অঁ যা যা টাইম হ'লে যা টিউশ্যন বাই বাই চি ইউ বেটা ভালকৈ পঢ়িবি দেই অঁ थांजानो गिनानै थांनाङा होनलायबाय बिराद थांजानो गिदों आरो गारनानै आरोना जोंखौ ओंखायनो बिनिखायनो थांनाङा दे बारे बारे होनगासिनो